मेलानि मुङाव जे मोनसे जुवा थास खेला मोनसे होनो नागिरदों होननानै जों मिथिनो मोनो। जों बे बेलायाव नोंथाङा जे समाजनि जानानै माबाफोर बुंनो गोनां दं नामा? आচ্ছা, बे बेलायाव आङो बुंनांगौ दं। गिबि गिबियावनो आं दिनै नोंथांमोननि बड'लेण्ड रादाब निउस चेनेल आरो दिनै बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि रादाब बुथुमगिरि फोरखौ आं गिबि गिबियावनो आं साबायखर बावबाय। दिनै नोंथांमोननि थ्रयैनो जोङो दिनैहाय टिपकाइ आन्सलिक एबसु, टिपकाइ प्राइमारि बर' समाज आरो साहित्य सभा जयै लोगो लानानै फैगौ समाव जोंनि बे पर्बतझरा ओनसोलनि टिपकाइ पर्बतझरायावनो एबा टिपकाइ ओनसोलावनो जोंहा माखासे फुजा मेलायाव ओरैबायदि माखासे समाज बिरुधि माखासे खेला जोङो गेलेबाय थानायखौ नुयो आरो फुजा फैब्लाथाय जोंनि मानसिफ्रा फुजानि समाव ओरैबायदि खालामनो नागिरो जे फुजायाव सोरखि खेला, थास खेला, जुवा खेला बेफोरखौ होनो नागिरदों। दा जों बेफोरखौ जोङो ओरैबायदि समाजफोरनो जों फोरमायनो लुबैदों, जाहाथे समाजनि जिखुनु जे फुजा कमिटि, जेरै दुर्गा फुजा कमिटिनि मानसिफोरखौ जोङो गुरै खावलायनो लुबैदों, कालि फुजा कमिटिनि मानसिखौ जों गुरै खावलायनो लुबैदों, लोखि फुजानि, महालयानि फुजा, जेखि फुजा जाया मानो, जों बिथांमोनखौ नैबे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्रा बुंहरनो सानदों। नोंथांमोनहा अननानै फैगौ समाव जाहाथे फुजाफ्राव जाहाथे नोंथांमोनहा होआ। समाजखौ अननांगोन, जिहेतु समाजा मोजां जाब्लासो जोंनि गथ' गथायफ्राबो मोजां जालांगोन। जायनि थाखाय जोङो दिनै फुजा मेलाफोराव नोंथांमोनखौ जोङो अननानै जाहाथे नोंथांमोनहा थिर खेला, जुवा खेला बेफोरखौ होआ, जों बेखौ गुरैयै खावलायनाय जायो। आरो लोगोसे जोङो दिनैहाय बे बाथ्राखौ बुंनो थाङोबा, जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआबो गोदोनिफ्रायनो जोंखौ समाज संस्कार माबानायाव जौ जुवा थासनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंबोनानै समाजखौ संस्कार खालामनो बिथोन होखाबोदों। आरो आगोलनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आरो जोंनि मोनफ्रोमबो आफादारि, दिनै आबोब महिला समिति गासिबो गोदोनिफ्रायनो जोंखौ बे बेलायाव बिराद माने हेंथा होबोगासिनो दङ, जोङो सुस्रांनांगौ होननानै बुंबोगासिनो दं। जायनि थाखाय जों दिनै प्रेस मिट होनो गोनां जादों। अननानै नोंथांमोनहा जाहाथे फुजा मेलायाव जाहाथे जुवा थासखौ होआ, जों बेखौ अनुरद खालामो आरो सोरखि खेलाफोरखौ। दा जोङो बुंनांगौआ बेनो, नोंथांमोनहा जुदि जोंनि समाजाव बेफोरबायदि थासारिखौ लाबोबाय थायोबा, सोरबा आफादफोरनि सायावल' सोनारबाय थायोबा, जोंनि समाजा बोरै थांगोन होननानै, बोरैहाय मोजां जागोन होननानै जों सिन्था खालामगासिनो दं। जोङो दिनैहाय जोंनि फरायसा आफाद बा माहारियारि आफादफोरनि सायावल' सोनारा, बेखौ आङो खावलायनो लुबैदों, जाहाथे गामिनि इन्टेलेक्सुयेल, गामिनि गावबुरा आरो जोंनि समाजनि गासिबो इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा बे जौ जुवा होनायाव जाहाथे बयबो बादा होयो बा हेंथा होयो, बेखौसो जों खामना खालामो। मानो होनोबा जों दिनैहाय गोबाव समनिफ्रायनो आन्दलन खालामबोगासिनो दं, संग्राम खालामबोगासिनो दं गाज्रि बेसादनि थाखाय। जों बेफोरबादि जिनिसखौ जोङो बेफोरबादि जों जुदि गेलेबाय थायोब्ला जोंनि फैगौ जे जेनेरेसन, गथ' गथायफ्रा, फरायसुलि फरायसुलाफ्रा फरायनायाव जोंहा जोबोद हेंथा जानानै फैगोन। मानो होनोब्ला जों दानि समाव नुबोगासिनो दं, जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दिनैहाय ड्राग्स जानानै, जौ लोंनानै, फेग्रा मुवा बेसादखौ लोंनानै जोंनि जिबनखौनो धंस' खालामबोनायखौ, गावबा गाव जिबनखौनो धंस' खालामबोनायखौ नुबोगासिनो दं। खुब दुखु मोनथाव बाथ्रा। बेफोर जाहाथे जोंनि गेजेराव जाया, बेखौनो आं बारे बारे जोङो खावलायो। आरो फुजा मेला कमिटिखौ जों बारे बारे खावलायदों, मोनफ्रोमबो फुजा कमिटिखौ दिनैनि मेलानि गेजेरजों, दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जोङो बेखौ माने खावलायनो लुबैदों, जाहाथे नोंथांमोना बे जिनिसनिफ्राय गोजानाव थायो। आरो जोङो बेखौ राहा लानो थाखायबो जोङो माखासे प्रसासनजोंबो जोङो मोनसे जगाजग लागोन। बे जगाजग लानायनि प्रसासननोबो जोङो माखासे मेम'रेन्डाम होगोन आरो जाहाथे प्रसासनाबो नोजोर होयो, बेनि फारसे जों खावलायो। आरो मोनफ्रोमबो जोंनिनो बिडिपि पार्टिनि सेक्रेटारि, बेखौ जों खावलायबावो, नोंथांमोना जाहाथे नोजोर होयो नोंथांमोनहाबो, बेखौनो आं। लास्ट कुइसन, जे गुबुन जायगायाव जानायफोरखौ रेफारेन्स बा कम्पेयार खालामनानै जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो जे खेला जुवा होनो बोलो फोरायो, बे बेलायाव? बेखौ होननानै लाब गैया, खारन गावनि न'खरखौ बानायग्रोनांगोन। गुबुननिया गाज्रि जाबा जे गावनि न'खरखौ गाज्रि खालामनांगौ, बे नङा। गुबुननि समाजा बोरै सोलिदों, दस्रा जायगानि, बै जायगायाव माखासे हयथ' समाजखौ मिन्थियै माखासे बेक्तिफोर थायो। बे बेक्तिफ्रा हयथ' बुजिया आरो बे बेक्तिफोरनि बुजियैनि थाखायनो दिनै माखासे मोजां मानसिफ्रा एसेल' थानायनि थाखायनो। माखासे मोजां मानसिया एसेल' थानायनि थाखाय, जायनि थाखाय बै गाज्रि मानसिफ्रा गोबां थायोब्ला बेफोरबायदि रोखोमखौ फुजा मेलाखौ खालामनो नागिरो, जाहाथे बिथांमोनहाबो जायनाखि बै बे जे जायगायाव एमब्रा आब्रायै जादों, बे बिथांमोननि जायगायावबो माखासे जे एसे गाज्रि धरननि, जों गाज्रि माने बुंनो सानाखैमोन, अब्लाबो जों दिनै बायद' जाबाय। मानो होनोबा जों नुबोगासिनो दं, जों गोबां समाव बादा होबोगासिनो दं, जोंनि बादाखौ मानियाबालानो बिथांमोनहाबो खालामनायखाय जोङो बिथांमोनखौबो अनुरद खालामो, नोंथांमोनहाबो समाजखौ बुजि आरो जोंनि फैगौ जेनेरेसनखौ बुजिनांगोन। जिहेथु जोङो गुबुन हारिजों बेसेबांबाखिनि नाख्रेब जाबोगासिनो दं, दिनै जोङो सोलोंथाइखौ लानांगोन। सोलोंथाइनि गेजेरजोंसो जों दिनैहाय समाज आरो गासिबो हारिखौ जोङो गोजौआव लाखिनो लांनो हागोन। आरो बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय।